kelas home. Rest segar, kelas home. Ya, siang. Rest nama, teras lagi ya. Kelas segar. Tahu na? Ring mention le. Kelas home. Oh. Hey guys, good morning. तो लोग बोर है मैंने ना वो दिन पे गदान ब्लॉग से लोग फर तो पढ़ाई नहीं होगा गासिने माने बरसात का मौसम पढ़ाई जों थांगासिनो लोग फर टंगलाय और ना मोनसे बहुत ही गोनांथि खामानि दं आरो दिन ब्लॉग लोग फर एसे स्पेशल जागोन दे माने मानो स्पेशल सम नायलाम थाबानो जाबाय माने एसे स्पेशल दं आरो ना लोगोफोरनि आंनि निउ लुक्स खारायसिम बे आं मोनदारा जाबायसै नामा ओमफ्राय आं दिनै खासे गार्ल्सबो थाफादों लोगोफोर माने बे खासे गार्ल्सखौ आङो थिखांनो नोङो गिबियावनो सानै जमा थांसै आरो ना टंलायाव ओमफ्राय दिनै आंनि गारियाव माने मोनसे स्टिकारबो होगोन माने गोरबो खुंगुर नामै जाहाथे मानसिफ्रा आंनि गारिखौ नुबा नोंहा जाहाथे बे गोरबो खुंगुरनि गारि होनना मिथिखायो ओमफ्राय गस्लाबो बायना गानदों लोगोफोर ओमफ्राय गारिनिबो सार्भिसिं दङ माने बहुतै खामानि दं स' गासिबो देखायलांगासिनो ओमफ्राय सोर सिखोल थांगासिनो देखायलांगासिनो दसे उनाव स' नायलांबाय थाबानो जायो लोगोफोर थ' दायो जों थांनोसै जों माने आदाया थांनोसै आरो ना थ' मालाय माने दासान्दि माने बहुत एक्सिडेन्ट जागासिनो ना खाथि खाला बेनिखायनो गारि सालायनो गिनाय जालांदों स' जेबो नङा फबारनि सिन्थि लानानै थांसै दायो थांला लेट्स गो गाइस A few minutes later फैगासिनो खानाय गोलावा गा जायगा थ' लोगोफोर दायो अखा सिजा थांगासिनो टंलायाव ओरैबायदि अखा हाबायनानै सेस सिजोब्बाय लोगोफोर गोजांजोब्बाय सेस बाय दा वे उपाय गैया खामिस खाम येलो पक्कर बेटी हो गया सेस लोगोफोर दायो अखा एसे गारबाय माने रुहाय आं जायाखै र' माने लोगोफोर दायो माने अखाया एसे गारबाय आरो ना थ' दायो थांफिनसै जों ओमफ्राय नै जोंनिया ग'प्र'नि केमेरामेनानो बिनो नै दायो सबाय बाजाजनि श'रुम आरो ना स' बेयावनो जोंनि दिनैनि फार्स्ट खामानिया माने बाइकनि सार्भिसिं दङ ओमफ्राय बाइक बिसि वासबो खालामगोन ओमफ्राय बिनि उनाव नैनि माने गस्ला नांगोन बेटिया माने हाल्ला खालामगासिनो मानिबा थ' गासै दायो जों खालामनोसै नामा सार्भिसिंखौ आधा घन्टानि उनाव थ' गाइस नैयाव दायो आङो माने आंनि गारियाव मोनसे स्टिकार खुवायलायदों आरो ना मोनसे गोरबो खुंगुरि इउटुब नामै जाहाथे गासिबो सिनाय मोनो बे आंनि गारि होनना स' नैयाव आं स्टिकारखौ बनायगोन दे देखलाथ' साला फाइनाल' जेबो खामानि गैया जानायल' थ' गाइस जों नैयावनो बनायनोसै आरो ना ओमफ्राय नैयाव जागोन आंनि नाम ओमफ्राय नैयाव थागोन इउटुबनि लग' GWRVW बिनि नामबो होफानांगोन साला दुस्थियो मजे फोरोंदो मुवा होनांगोन नैनिया नैयाव जागोन गोरबो खुंगुर इउटुब नङाबा बगोन नैयाव ना गाइस दायो नैबेनो जाबाय फाइनाल लुक बोरै नुखो गोरबो खुंगुर इउटुब दानिया सोरहाबा 222 बा डाइरेक्ट नायखाबानो जाबाय खर'आव गोरबो खुंगुरबा बे आंनि जाखाबाय आरो ना आं गावनो बुंनो हाला नोंखौल' नुबायनो थायो आङो मिन्थिया नों आंखौ मा सानो दायो जों सफैलायबाय मोनसे दखानाव ओमफ्राय नै जोंनिया बेटिया बायगासिनो माबायदिब्रा गाइस दायो जोंनिया नै बेटिया माने गारि सालायनो देलाय नायनाया दे फार्स्ट स्टार्ट द की अन द की स्टार्ट द इंजिन टू दे स्टार्ट दे टू दे सालाय दे रोंबाय दे दुइगियार आइना क्लास हम रेस्ट गार क्लास हम गियार सिगां दे साब्रै दे दुइगियार ओहो मजा दे जाबाय कैसा लगा के बहुत ही अच्छा ना तो गाइस बिदिनो फार्स्ट टाइम खादे रोंबाय साला ग्रेट ने क्लास लं बेटा रेस्ट नामा रेस्ट लाखियो क्लास सेगार जाबाय ना रोंबायनोसै ले जाबाय
रोंबाय निसान दे जाबाय दे क्लास हम दे क्लास jangan kayak masih dong class home oh rekam deh oh rekam nak kayak salah kayak beti salah reng mar bela okra kami hei oh deh okra dulu lagi deh steno to guys weekend ini video arna so daijun thangse mane biabe som jabai bidalani mane no sobe binya nah bye bye guys nay da yang mane no so biber na oमफ्राय दिनैनि भिडिअ बिखिनि जादों ना so भिडिअखौ एसे मोजां मोनदोंबा सोरबा गोदान नायसन फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थांबा जाबाय लोगोफोर एन्ड गाबोन जों बडि स्पेशल मोनसे भिडिअ शुट खालामनो थांगासिनो जोंनि महाजारला पार्टी माने महाजारला ग्रुपजों लोगोफोर बगमाथियाव आरोना so नायनोसै भिडिअ बोरै जायो माने बहुद इउनिक कन्टेन्ट आं सानदों आरोना बाट जागोन जाया जेबो हमनो हाया so नोंथांमोना सापर्ट होबानो बेयो जागोन लोगोफोर दिनैनि थाखाय बिखिनि आरोना so नेक्स्ट भिडिअखौ नायनानै थाबानो जाबाय so लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बाय